खुलुमबाय। दिनै बेलासिनि माखासे रादाबाव नोंथांमोन गासैखौबो गोसो गोरबोजों बरायग्रोनानै लानाय जाबाय। दानिया रादाबखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथिबाय। जनायनि जुन खारेङाव हरखाब लामानि जाब्रबथाय। मैया मोनानि 6 रिंगासो समाव गंसे मेजिक गारि आरो बाइकनि गेजेराव मोखांजों मोखां सौग्रावनानै जायगायावनो सासे सुबुंनि जिउ गोमायो। धेमाजि जिल्ला जनाय जुन खारेंनि 515 राजा लामायाव गंसे मेजिक गारि आरो गंसे पालसार बाइकनि गेजेराव मोखांजों मोखां सौग्रावनानै बाइक सालायना फैनाय सानै सुबुंनिनो जनाय 2 नं लादांगुरि गामिनि लंख' बसुमतारी बिथाङा जायगायावनो जिउ गोमायो आरो सुरज मगर मुंनि सुबुंखौ जनाय देहा फाहामसालियाव लांदोंमोन, नाथाय गाज्रि जोखोम जानायनि थाखाय मोजां फाहामथाय होनो डिब्रुगड़ देहा फाहामसालिसिम लानानै थाङो होनना मिथिनो मोननाय। आसाम पुलिसआ 1 कौटि रांनि ड्राग्स हमनो हादों। आसाम पुलिसनि ड्राग्सनि हेंथायै सिग्रोमनायाव मोनसे जाफुंसारनाय। कामरुप जिल्लानि हजायाव सिग्रोमनायाव सासे ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे मोन 100 साबोन खथानिफ्राय गोबां बिबांनि ड्राग्स हमनो हादों। बे ड्राग्सनि मुलुगनां बाजारनि बेसेनखौ 1 कौटि रां होननानै मिथिनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बर'नि मुंदांखा अर्पणा नार्जारिया स्वीडेनआव भारतनि आइजो फुटबल हानजाखौ केप्तेन महरै दैदेननो साखाफारा। गोदानै लकसभा बियाब दाफामनायखौ लानानै उदालगुरि जिल्लानि रायजो राजाफोरजों लोगोसे बिटिसि कन्ट्राक्टर आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रों सोंखारिदों। फुटबलार क्रिस्टियानो रनाल्ड'आ मोन 200 इन्टारनेशनेल गेम गेलेनानै गिनेस वर्ल्ड रेकर्ड खालामनो हाबाय। मणिपुरनि हिंसायारि आन्दोआव थानाय KYKL उदखारिनि सा 12 केडारफोरखौ हमदों होननानै मिथिनो मोननाय जादों। गोजोन्थों।